हेल' लोगोफोर, नै आङो दा बाजाराव थांगासिनो। जोंना हनै लामायावनो महाराज होथेनानै दङलाय, ओंखायनो फुरा लामायानो ट्राफिकजोब। नै बेलाय लासै लासै दासो थांगासिनो दङ। लामाखौनो होथेनानै फुरा ट्राफिक खालामनानै दोनखायो। बेरायनानै फैलायबाय जागोन बेयो बाहेरायाव। दखानाव माबा माबि जाहोयो। जि गरम गोलोमजोबथारबाय नै। आं बाजारनिफ्राय मा लाबोदों? एम्फौ लाबोदों। एम्फौ सिबुं मुला ओमफ्राय थालिर बिबार, मैफ्राय, आनारस फिथाइ, थाइबें, खरला, मैगंआलाय नाङामोन आंना। दिनै आङो सिबुंनि थाखायनो थांदोंमोन, सिबुं जानो लुबैबावनानै। माने दा सप्तासेबावबाथाय बे सिबुङा रानानै लाबोनाय नंला नालाय बियो, ओंखायनो दिनै लायथारबाय आं। बेयावनो एम्फौ मोनबाय, बर' एम्फौ फानफैदोंमोन, उदालगुरिनि बर', बेयाव लाबोबाय। ओमफ्राय मुलायाबो सासे बोराय लकेल लाबोदोंमोन, बेखौ लाबोबाय। ओमफ्राय मैफ्राय लाबोबाय। दा संनोसै आङो लोगोफोर। आङो दा नैबे सजना बिलाइखौसो संगोन। नै लोगोफोर, आङो दिनै सजना बिलाइजों नैबे मैफ्रायनि बिलाइखौ होनानै दोलो संनोसै। लाफा दोलो बायदि मोनजायो बेखौबा। ओमफ्राय ना फिसा होनानै संनोसै आं। आङो दा संनोसै, बेयाव संख्रि एसे होनानै खोबनानै दोनसै। जानबाय, संख्रि होनानै खोबनानै दोनथ'नोसै रबजासे। आंना रबहांबायानो। आङो खारदै होनोसै दा। खोबनोसै। खोस्लिनै होबाय, खारदै खोस्लिनै होबाय आङो। लोगोफोर, आंना सजनाया एसे गेब्लेहांबायबो। बेखौ मोजाङै एवनोसै आरो दा। लाफा दोलो बायदि जानोसै। मोजाङै एग्लिथारनोसै। जाबायबो, गेब्लेबाय सजनाया जोंना। सजनाया गेब्लेबाय, दाना आङो बेयाव ना हरनोसै। ना एसे दङमोन नै एवखानाय गेब्ले गेब्ले बेखौ ना फिसाजों संसै आरो। ना मोनजासे मोजाङै गोदौहोसै। आंना सजना ओंख्रिया गोदौबायानो नै, दा ना मोनजासे मोजाङै खोबनानै दोननानै खांनोसै संख्रि साखिनानै। लोगोफोर, आंना ओंख्रिया मोनबाय। सजना, मैफ्राय बिलाइ, ना। मोनबायानो ओंख्रिया, गोथाव जाथारबाय, साखिखांबायबो आङो। ओरैनो सजना बिलाइल'बा बिदि लावा आरोखि। ओमफ्राय मैफ्राय बिलाइ होयोबा लाफा दोलो बायदि एसे लावो बियो। मैफ्राय बिलाइआ रिमोनो नालाय, ओंखायनो दा लाफा दोलो बायदि संबाय आङो, मैफ्राय बिलाइ एसे होनानै। दा आङो ओंखाम जानोसै लोगोफोर। थेंक्स फर वाचिं। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालाम, शेयार, साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालाम।